हेलो लोगोफोर वेलकाम बेक टू माय चैनल दिनैहाय आङो नोंथांमोननिसिम माने प्लास्टिक रायारनि बेग हेबनायनि भिडिअ लानानै फैनो नागिरदों। बिनिफ्राय आङो दखानावसो दं नालाय मेसिन सुनायनिबो एसे नयस फैसिगोन आरो अब्लाबो नोंथांमोना सोलोंनो गोसोब्लाथाय नायलांबाय था भिडिअखौ। बेफोरबायदि रलखौ बेग बानायनो थाखाय मोननै नांगौ आरोना। आङो व्हाइट कालारनि आरो पिंक कालारनि लागोन, खिन्थु आङो सिगांनो हेबनो होननानै हाना दोननाय दंखायोमोन नालाय बेनिखायनो नैबे मोनसे रलनि दंमोन आरो बेयो नै बेफोरबायदि बेनिमोन बे रला मोनसे बेफोरबायदि मोननै रलमोन नालाय बेखौ हेबनो होननानै हानानै दोननाय दंमोन। ओमफ्रायो बेवहाय बेसे गोलाव नांगौ माने दिरुंखौ आरोना बेग मोनसेयाव ओरैनो फिसा मिनि बेग हेबगोन आङो आखायाव लानाय आरो ओरैनो बेखौ सुनानै खिथानोसै आङो बेसेबां लानांगौ बेसेबां दङ। फार्स्टआवनो आङो नैबे पिंक कालारनिखौ खिथाना होनोसै। बेवहाय टटेल 16टा दङ आरोना नैदि हास'ना लानाया गासै बेवहाय 16टा दङ। बे 16खौनो जोङो नैबे मोनसेखौ खारबाय थानाय दिरुं लागोन रानिं वेर बेजों माने हेबलांबाय थाग्रोगोन आरोना जुरिनानै लाग्रोगोन नैबे 16टाखौ। बेनिफ्राय बेनि गोलावा दङ नै बेफोरबायदि टटेल गोलावा दङ आरो नैबे स्केल दङना बे स्केला गोलावद्राय जाहैबाय। स्केला ओरैनो नै 12सिम थायोना बेसेसे बेफोरबायदि 12 7 बार लादो आरोना सुनानै आङो बेनिफ्राय 1निफ्राय 12सिम नै बेफोरबायदि नै बेवहाय 12 दंना स्केला बहुत गोलाव आंनिया बेदि 1निफ्राय 12सिम बेफोरबायदि सुयै सुयै खेबसे खेबनै बिदि सुयै सुयै 7 बार लाहैदो आरो 7 बार लानानै बेखिनि गोलाव जाहैबाय 7 बाराव बेफोरबायदि गोलाव जायो 7 बार लानांगौ। बेनिफ्राय टटेल आरो बेनिफ्राय टटेल बेवहाय 16टा दङ। दा बे 16टाखौनो हेबग्रोगोन जोङो व्हाइटखौ मोनसेबो दांख'वा। ओमफ्राय नैबेखौ लागोन आरोना बेखौ हानानै लाला जेबो बे रलखौ माने बेजों हेबलांग्रोबाय थागोन आरो जुरिलांग्रोगोन नायलांबाय थादो जुरिनाया माबायदि। दा आङो फार्स्ट अफ अल जोङो नैबे 16टा हाना लादोंमोन ना बेखौ बेफोरबायदि समान थनना लानांगोन आरो गासैखौबो मोनसे मोनसे हेबलांबाय थागोन माने नैफोरबायदि मोनसे रल लागोन। नै क्लिपसो मारिनानै लाखाबाय आङो आलाय सिलाय जायो नालाय बेफोरबायदि मोनसे रल लागोन बेवहाय माने बे रलाव हेबलांबाय थागोन नैबेबायदि दोंसे दोंसे लानानै आरो 16टानि गेजेरावनो समान थनस्रायनानै लाबाय नै गेजेराव बिनिखौबो जोङो नैबे मोनसे रलनिफ्राय बेखौ गेजेराव बेजों समान थनना लानांगोन लाबाय। बेनिफ्राय बेवहाय सोनानै होग्रोगोन ओमफ्राय नै एसे गुसुंखौ ओरै साजाथिखौ हरगोन हरबाय हरनानै नैबे 16नि हास'नाया 16टानि मोनसे मोनसे हास'ना लानाया बेखौ नै बेवहाय सोनानै हरगोन। बेखौ आङो गोजाननिफ्राय खेबसे दिन्थिग्रोनानै होबाय खाथियाव हेबनायखौ दिन्थिनानै होगोन। दा आङो फार्स्ट अफ अल बेगनि महरखौ माबोरै हेबो जेनेबा माबायदि नट बानायो बेखौ दिन्थिना होग्रोगोन आरो महरखौ सेपखौ माबोरै होयो बिबार सेपखौ बेखौ दिन्थिग्रोनो नागिरदों फार्स्टआवनो। बयबोथ' रोंखायो रोंब्लाबो खायसे एसे कनफिउस दंबावोब्ला आरो नै बेफोरबायदि लाबाय मोननैबो साइडखौ बिदि लागोन लानानै मोनसेखौ नै बेवहाय सोनानै होबाय। बिनिफ्राय बे मोनसेखौ साजा दैखौ हरबाय आखाइखौ नैजा हमथानानै लागोन। बिनिफ्राय नैबे दोंसेखौबो बेवहाय सोनानै होगोन बिदि सोनानै होबाय। बेनिफ्राय साजानिखौ बोनानै होबाय बिदि समानहाय बोथेनानै लाबाय बिदि महर जाहैबाय आरो बे नटआ जाहैबाय। फार्स्टआवनो बे नट बानायनायखौ दिन्थिनानै होग्रोबाय। बेग बानायनायनि सिगां बे महरखौनो रोंग्रोनो नांगोन नालाय बेनिखायनो देखायनानै होबाय आं नै बिदि बानायनानै लानांगोन जोङो। बेफोरबायदि मोनसे जाहैबाय बियो दा फिसाहाय। बेनिफ्राय नैयो बिदिहाय गोलावैनो थाबायना दा बेवहाय गोलावै थानायाव हेबलांबाय थासिगोन आरो जोङो बे दोंसेयाव आरो बेयो नैबे दोंसे दोंसेयामोन नै बिदि दोंसे दोंसे बेवहाय जाबलांबाय थागोन जोङो 16टा जाबगोन आरो टटेल 16टाखौबो बे मोनसे नैबे खारबाय थानाय दिरुङा बेयो बेवहाय जाबलांबाय थागोन। आगदा आखाइ जा लाबाय था नोङो राइट हेन्ड जा बेखौ मोनसे गोदान बेफोरबायदि लाबाय
आरो समान थननानै होलायबाय बेनिफ्राय बेवहाय जाबलांलायबाय बेफोरबायदि जाबै जाबै 16टा बानायनानै लानोसै आङो नै बिदि समान सुनानै लाबाय बिजौखौ समान सुना लानानै गेजेराव थननानै होबाय समान सुनानै बिदि थनना होनानै दा नै बेवहाय जाबलांलायनोसै बे खारबाय थानाय दिरुंखौ थनस्रायनानै लाग्रोनांगोन नै बिदि थननानै लाबाय बेनिफ्राय बेनि सायाव सोनानै होबाय सोना होनानै बेखौ थिखोनानै होबाय बे खारबाय थानाय दिरुंआमोन बेखौ थिखोना होबाय नै जों हास'ना लानायामोन नालाय बे दोंनैया बेखौ नै बेहाय सोनानै हरगोन सोना हरनानै बेखौ जेथिंजायबो समानथे बोना होबानो जाबाय आरो नै मोनब्रै जाफैलाय मोनथाम जालायबाय सरि मोनथाम जाफैलायबाय बेखौबो नै बिदि सुनानै लानांगोन आरो नै बिथिंजायबो बिदि समान समान बिजौ जानो समान समान सुनानै लाबाय बेखौ बिदि गाहाय जाबो समान जानानै थाबाय बियो गेजेराव समान समान जालांनांगोन दिरुंआ गोलाव गुसुं जानाङा बिदिनो बेवहाय जाबलांनानै लागोन आं गासैखौबो 16टा बे खावसे जा राइट साइड जा ओमफ्राय नैबे 16टाखौ नैबे मोनसे खारबाय थानाय दिरुंजों हेबना लादोंमोन नालाय बेखौथ' हास'नानै लाखादो बे दोंसेखौ नैबेनि बिजौ बेफोरनि बिजौजों समान हमनानै बे दोंसेया हानानै लाखानाय जाबाय दा बेखौबो बे दोंसेया खारबाय थानायमोन नालाय नै बेफोरबायदि बेयो बान्डोलजों दङ आरो बेखौ हास'थ'वाखै एबार बेखौ हानानै लागोन आरो नैबे दिरुं गोनांखौ हेबलांबाय थादोंमोन ना बे दिरुंजों बेखौ हास'नानै लासिगोन बे हानायाबो ओरैनो जानला मोनला इयाव हानानै लाया नैबे साइडनिजों समान बेखौ सुनानै हास'नानै लासिगोन आङो दा बेजों समान सुनानै बेनि रलनिखौ हानानै लानोसै नै बेखिनि मोनफैबायना एबार बेखौ हानानै लानोसै आरो नै बे मोनसेयामोन बेयो बेनिया नालाय बेखौ हास'ना लानोसै दा हास'नानै लाबाय नैबेखौ बेफोरबायदि जाहैबाय दा बेखौबो सेम बेफोरबायदिनो बेवहाय जेबो जाबनांगौ गैथ'ला नै बेफोरबायदि बे रल गोनां बे दिरुंखौ लानानै बेवहाय माने हेबलांबाय थानांगोन आरो जोङो दानि आङो नै बेजानिफ्राय ओरैजा हेबलांनानै नैखौ हास'हैदोंमोन ना बेखौ बेजों समान सुनानै एबार नै बेजानिफ्राय हेबलांलायनोसै ओमफ्राय बेजों समान सुनानै हास'लायनोसै ओजा खेबसे हेबगोन ओजा खेबसे हेबगोन ओजा खेबसे हेबगोन ओजा खेबसे हेबगोन उल्थां फाल्थां हेबनांगोन आरो खेबसेनो हेबलांबाय थानाङा बिदि रल मोनसेजों हेबलांनानै नै बे फारनिखौ हास'नानै लाबाय थागोन बिदिजों समान समान आरो ओजाबो बेजों समान ओजाबो बेजों समान दा आङो नैबे लाइनखौ फार्स्टआव हेबदोंमोन ओमफ्राय सेकेन्डआव नैबे लाइनखौ हेबबाय बेनिफ्राय दा नैजा हेबनांगोन नालाय बेखौ ओजानिफ्राय ओरै हेबलांजाया नालाय बेखौ ओरैहाय फिदिंना लानानै बेखौ फिदिंलायबायना नैजानिफ्राय ओरै हेबलांलायनांगोन ओजा हेबखांबा नै गाहाय जा हेबनोब्लाथाय आरो बेखौ ओरै फिदिंना लाफिननानै नैजा हेबलांलायनांगोन आरो ओरै हेबलांबाय थानो थाखाय जोङो दिरुंखौबो माने ओरै फिदिंनानै ओरै फिदिंलायबाय ओरै हेबलांलायबाय ओरै फिदिंलायबाय ओरै हेबलांलायबाय बेफोरबायदि हेबलांनांगोन आरो नोंसोर मोननैया बिदिनो थाबाय थागोन बिनिफ्राय हेबखाया खोन्थाखादों आङो ओजा हेबलायबाय नैबेनिफ्राय हेबलांबाय थालायबाय आरो ओजा हेबलायबाय फिदिंना लानानै बिदि जागोन आरो बेबार आङो 8था लाइन बानायना लाबाय टटेल 1 2 3 4 5 6 7 8 8था लाइन बेयो बिनिफ्राय ओरैहाय गोलावा दङ टटेल 16टामोन जोंनिया ओमफ्राय नैदि लाइना 8था आरो गोलावा 16टा आरो लाइना 8था बिनिफ्राय जोङो नखरब्रै नै बिदि मोनब्रै लानानै वाइटखौ बेवहाय नखरब्रै बासिना लानानै हेबलांगोन आरो नखरब्रै गारना नखरब्रै बिदि मोनब्रै लाना हेबलांगोन पिंक कालारनि आंना बेयो आग्लायबाय आरो जिहेतु आंना पिंक कालारनि एसे बारा बुरजाखामोन नालाय दा बेखौ वाइटजों हेबलांनोसै नखरब्रै लानानै आरो दा आङो बे पिंक कालारखौ मोनसे हमग्रोना लाबाय खनानिफ्राय बिनिफ्राय बेनि बिजौजों समान हमनानै बे मोनसे पिंक कालारनि बिजौजों समान हमनानै वाइट कालारखौ समान हमनानै बेफोरबायदिनो समान सुनानै लागोन आरो मोननैखौबो बिजौजों समान हमना लानानै समान सुनानै बेफोरबायदि समान सुफैनानै बेवहाय मोनसे फोल्ड खालामना होगोन वाइट कालारनिखौ बेवहाय फोल्ड खालामना लानानै
हेबलांसिगोन। बे पिंकखौ थननानै लाबाय, वाइटखौ सायाव सोनानै होबाय, पिंकखौ साजा खेबसे हरबाय आरो नै मोनसे समान सुनायनि गुसुं मोनसेखौ नैबे गुसुं मोनसेखौ साइडजा सोनानै दोनहरगोन। बिनिफ्राय ओरैहाय खारबाय थानाय रानिं वेरा बेखौ आरो नखरब्रै हेबबावना लागोन आरो बे नखरसे जाहैबाय। समान हमनानै मोजांहाय बोनानै लानांगोन गोराहाय आरो टाइटलि बेफोरबायदि। बेनिफ्राय आरो नखरथाम बानायबावगोन आरो ग्रोब नखरब्रै नालाय खारबाय थानाय दिरुंजों बानायलांगोन नखरब्रै बानायनानै बेफोरबायदिनो नैबेथिंजाय गुसुङा थाहैबाय आरो समान सुनानै जोङो थननानै हेबदोंमोन नालाय ओजा गुसुङा थाहैबाय साइडजा। बेनिफ्राय गोलावा गुफुरा दङ नैबेथिंजाय, नै रला दङ आरो हानानै लाथ'वाखै। नखरब्रै हेबनायनि उनावसो हागोन आरो बिदिनो नखरब्रै हेबलांनानै हास'नानै लागोन। दा बेखौबो नखरब्रै हेबनानै लाबाय आङो, नै नायनो हायो। बेनिफ्राय दा नैबे मोनसेजों हमनानै जेराव नखरब्रै जादों बेनि दिरुंजोंनो हमनानै समान हमनानै सुना लानानै हास'नानै लानांगोन आरो नै वाइट कालारनिखौ बिदि। आरो गोदान जुरिलायगोन नखरब्रै आरो बेखौबो हेबलांनानै नखरब्रै हेबनानै गुफुर कालारनिखौ हास'नानै लागोन। बिदिनो सेम खालामलांबाय थागोन गासैखौबो नखरब्रैहाय लालांबाय थागोन आरो वाइट कालारनिखौ। बेनिफ्राय हास'नानै लाबाय थागोन, पिंक कालारनिखौ जेबो लाथ'नो गोनां गैया। दा बेवहायनो वाइटखौ अल ओरैहाय गिदिंनानै बेंखननानै होजोबसिगोन आरो ना गासैथिंजायबो अल फिदिंनानै होनानै लाजोबनोसै नखरब्रैहाय गासैखैबो। बिदिनो आङो नैबेवहाय नखरब्रैहाय आरो फुल साइड हेबजोबनानै लाबाय नखरब्रैहाय बिदिनो मोनसे गुफुर कालारनि खारबाय थानाय दिरुं लाबाय, बेजों समान सुबाय, थनबाय, हेबबोलायबाय नखरब्रै, नै बिदि नखरब्रै आरो मोनब्रै बे नखरब्रै एक्सट्रा ना, बिदि नखरब्रै नखरसे, नखरनै, नखरथाम, नखरब्रै, बिदि नखरब्रैहाय फुल हेबजोबनानै लाबाय। बियो गुदिनि थालाखिनिया जाहैबाय दा, बिनिफ्राय बेनि बडिखौ हेबनो दंबावो। खेबसेनो होजोबबाथ' भिडिअआ बहुद गोलाव जागोन, बिनिखायनो आङो नेक्स्ट माने पार्ट 2 लानानै फैबावगोन। बेयो दा बेखिनिखौनो होग्रोबाय आङो बुजिनो थाखाय आरो ना, बांद्राय गोलावबाबो माबाबो कनफिउस मोनो मानसिफोरा नायनानै सोलोंनायावबो। आरो नेक्स्ट पार्टआव बेनिफ्राय माबोरै हेबलांनांगौ एबारो बेखौ दिन्थिनानै होसिगोन आङो। बेखिनिया थालानि जाहैबाय, बेवहाय जेबो लादेरनोबो गोनां गैला आरो। थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। नेक्स्ट भिडिअखौ नायब्लानो जाबाय गासिबो। दा बेखिनिखौ नायनानै जाय सोलोंनो बा हेबनो गोसो बेखिनिखौ हेबग्रोनानै लानो हागोन आरो भिडिअ नायनानै। बेनो नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाब्लानो जाबाय, थाब लाबोनो नाजागोन आङो। बेखिनिखौ हेबग्रोना लादो आरो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे हेबफालांबाय थादो। बेनिफ्राय